बे समाव आङो गिबियावनो नोंथांनिसिम धन्यबाद जासिबाय नोंथाङा जे आंनिसिम फैनानै आंनि खबर लानो फैदों। दा नोंथाङा जेरैबायदि मिथिदों मैयानि मोनायाव जे मोनसे फोसाव बिलाइ ओंखारदों जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथिफोरनि मुं दा बेयाव आंहाबो दङ। दा बेवहाय आंहा गोजोननाय दङ जिहेथु बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरानो हास्थायबाय थादोंमोन। दा बे हिसाबैनो निस्सयबो जोंनि हाइकमान्डआ तथा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बा जोंनि सेन्ट्रेल कमिटिया बेबायदिनो मोजां मोनसे रायलायनायनि गेजेरजों बा जोंनि ओनसोलफोरखौ सार्भे खालामनायनि गेजेरजों बिथांमोना निस्सयबो आंखौ प्रटेक्ट खालामदों। दा बेयाव आंबो बिराद गोजोननाय मोनदों आरो बे जमदुवार समस्तिखौ आङो देरहासार खालामनो हागोन होननानै आंहा फुरा बिसास दङ। मानो होनब्ला जोंनि जे बिर'धि दलनि जे बिजाथिफोर बिथांमोननि जे सभाब चरित्रफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा मिथिगौ आरो थांनाय बोसोरफोर 17 बोसोराव माबायदि बेयाव खुंथाय खुंदों बेखौ बयबो मिथिगौ। दा बेनिखायनो जोंनि दलावनो गोबां रायजो राजाफोरा जोंजों दङ आरो बेवहाय आंनि जे अनुमान 20-22 हाजार भटखौ जोङो मोनगोन बेखौ आं आसा थिदों। आरो बे दिनैनि नोंथांमोननि बे माबाजोंहाय आं खावलायगोन जोंनि जमदुवार ओनसोलनि गासैखौबो जेन' जोंनि ट्रेक्टर दलाव थानानै जोंखौ हेफाजाब खालामो होननानै आं खावलायदों।